बिमा, जोंहा फिसाफ्रा जा रोंनांगौ रोंखाजोब्बाय। जा फोरोंनांगौ जों फोरोंजोबखाबाय। दा खोथाया जाबाय मा, बिसिनि जुलिनि खोथाखौसो जों साननांगौ जाबाय। दाननांथ'हाय मा, गावबागाव खामायग्रोनानै लागोरथों। हाबानि सिगां आंहा मालाय माथो दंजायोमोन बिमा? गोदोनि बाथ्राया आलदाहाय बिफा। संसार जानायावलाय मा गोदोनि मा दानि खोथा थाबावनो बिमा? नोंसोर हौवा मानसि, हाग्रानि मानसि, नोंसोर न'नि खोथाखौ जेबो मिन्थिया। नुवाखै बे आगै लान्थाया मा जादों? हा मा जाखो लान्थाहाल? बिसिनि खोथा लायैयावनो नुवाखै जामब्रना लाबाय फाग्लाया। मा? नों मिन्थिमाराखै नामा? गैयाथ'। फिसाला सानै होननानै फरायनाय जोबनाय लोगो लोगो हाबा होबाय। दा ओरैबो जाया हरैबो जाया। दा बिहामजो सानैबो बिखुनजोजों हनै सामफ्रामबो दुलदाखालनो। हाब मा राव जाखो बेलाय? हाबाब आबै, बे सेंग्राफोरनि लंपेन्ट गस्ला सुयै सुयैनो बैसोआ बारग'लांसिगोनलै नोंना आबै। हा बे नोम्बैमोनखौ बिहामजो लायनानै होफैनो थिनब्ला माथो जाखो आबै? आबौआलाय लायथारसिगौ आबौ, नाथाय आबैयानो बिहामजो गिख'थार। गिखागोन आबौआ। दानि जुगनि सिख्लाफोरखौलाय सोरथो सामलायनो हाबावनो? आथिं सुदो आबौ। दे जागोन दे। जिरायदो बेनो। नाङा नाङा। दे गुमै। दे आब'। दे फंबाय जै जाथों। दे जिरायदो। जागोन गुमै। दाना फैथारलाब्रा नोङो बैनाय। खामानिनि थाखायनो सोलाबथारालै गुमै। हा गयथिखौलाय मानोथो लाबोफायो? मा बुंबावनो आब', आं बायह्रायाव ओंखारबोबाथाय न'आवनो थानांगौ जायोलै आब'। संनाय खावनाय, न'नि खामानि, ना आदार होनाय समानो मोना। संसारखौ हले नों जोबोद मोजां जागासिनो दं बैनाय। आंहा नोंनि सायाव गोजोननाय दं। जिउ गोलाव जाथों। साबायखर गुमै आंखौ बाख्नायनायनि थाखाय। नोंबो जिउ गोलाव जाथों। आयु जावलिया गोसोआ बावलायलांबायसोहाय। ओइ आबै सिंखावरि साहा फुदुंना लाबोहाय। साहाया दुंबाय आबै, जाग्रायासो गैया। साहायानो दिनै गोजासो, मोसौ फिसायानो गनानै थादों। थुलुसि बिलाइ मस्ला लं होना फुदुं दे आबै, कर'ना जानो हायानो। दे आबै। दे बैनाय, दानिया बुंदो, माबाफोर खामानि लानानै फैदोंमोन नामा? माबालै गुमै, बे फिसाजोनि खोथा लानानैसो फैदोंमोन आं। माइब्रा एवनाया दङबा बेखौबो एसे लाफादो आबै। दङ आबै, आंनि बाहागो। बेखौनो बोराय बुरै राननानै जानोसै। हाबाब आबै, नोंनि उदैनि बाहागखौसो? अरजाया आबौ, नोंनि जिउआनो आंनि जिउ। गथ'आ गियानि आरो थोगोर गोनांथार। दाबायदियाव सोरजोंबाफोर हाबा जाबाय बायोबा मोजाङै संसार जाथारगोन बियो। नाङाहाय बोराय, आं जेरावबो थाङा। नोंसोरखौ गारनानै आं जेरावबो थांनो हाया। दे आबै सना, नोंनि साननाय बायदि नाजाथारगोन आं। साहाया जाबाय बे आबै, लाबोदो साहाया। नङा माथोसो, बावलायलांदोंसो। जोंहा नैनि मेट्रिक रिजाल्टआलाय हामायदि पास खालामखो बुदारु? रिजाल्टआथ' जा मोजां जादोंलै आब'। मा फरायब्ला मा मोजां जागोन बेखौनो गुमैनि बोसोनसो लानो फैदां। हाबे आनैयालाय माथो फरायनो थांखि लादोंनो? हागोन बियो, आनैया गोसो गोथौथार, बिबौनि लाखाथारदों। जोबोद मोजां खोथा बैनाय। गाव हारसिंनो जुदि थांखि लाखादोंब्ला। हागोनफा गुमै, हिनजाव मानसि आरो जेरावबो थांफेरथारा। हाब साथाम मानि बिदाफोर थानानैलाय माखौथो जिंगा सिदों बैनाय? हा बिसोरनोथ' दोनलांलाय दोनबोलाय खालामनो हायोना। आजिखालि क'क्राझार कलेज, गभर्नमेन्ट कलेजाबो मोजांसैनो। गोदोनि बायदि बन्द जाबाय थालानो। हेल' लोगोफोर, आं दिनै नोंथांमोननो मोनसे बाथ्रा फोरमायनो सानदों। नोंथांमोनहा न'आव थानानैनो गेम गेलेनानै सानसेयाव 1000-2000 रां गोरलैयैनो खामायनो हायो। जेरै आं माखासे स्क्रिनशट आं गेम गेलेनानै मोननाय रांखौ नोंथांमोननो दिन्थिनाय जाबाय। बे गेमखौ माबोरै गेलेयो नोंथांमोनहा मोजाङै नायलांदो। गिबियावनो नोंथांमोनहा रामि नभेल एपखौ नोंथांमोनहा डाउनलड खालामनानै लानांगोन। साइन आप खालामनांगोन। लिंकखौ डिसक्रिप्शनाव नायब्लानो जागोन नोंथांमोनहा। साइन आप खालामखांनायनि उनाव लोगो लोगोनो नोंथांमोनहा मोनसे ब'नास हिसाबै 41 रां मोननाय जागोन। बे 41 रांजोंबो गेलेनो हागोन आरो बे रांजों गेलेयाबाबो नोंथांमोनहा 501 रांनि रिचार्ज खालामनानैबो गेलेनो हागोन, जायखौ आं साबसिन मोनो।
थौदो दाना गेमखौ गेलेनानै दिन्थिनोसै। साइन आप खालामनानै मोननाय 41 रांजोंनो आं नोंथांमोननि सिगाङाव गेमखौ गेलेनानै दिन्थिगोन। गिबियावनो आं गेलेगोन आंनि फेभरेट गेम ड्रागन भार्सेस टाइगार। नोंथांमोनहा नायलांदो। 10 रांजोंनो आं गेलेनानै नायगोन देरहायोना जेनो नोंथांमोनहा नायलांदो। ओह आं 10 रांखौ जेनबाय। जेबो नङा, आं एबार 3 गुन बारा होनानै आं गेमखौ गेलेगोन। नोंथांमोनहा नायफिनबावदो। येस आं देरहाबाय। 3 गुन बारा होनानै आं गेम गेलेदोंमोन, देरहाबाय। सिगाङाव 10 रां जेनदोंमोन, बे 10 रांखौ मोनफिननानै माखासे आं देरहानाय राङाबो आंनाव फैदेरबाय। दानिया नोंथांमोनहा साननो हागौ बे देरहानाय रांखौ माबोरै बख'नो हागोन। जेबो साननांगौ आरो सिन्था खालामनांगौ गैया। बे देरहानाय रांखौ नोंथांमोनहा गोरलैयैनो बख'नो हागोन। जेरै पेटिएम, इउपिआइ, गुगोल पे, जायखिजाया इउपिआइ एपजोंनो नोंथांमोनहा केस आउट खालामनानै लानो हागोन। होमबा लोगोफोर मानोथो गोबाव खालामबावनो, दानो गेलेदो रामि नबल गेमखौ आरो गोबां रां खामायनो नाजादो। लिंकखौ डिसक्रिपसनाव होनाय जाबाय। दे लोंदो साहाया आबौ। गोदै गोबाब खाथोसो जाबाय, माइब्रायासो एसेल' जाबाय। जोंहाथ' जाखांलायबायानोसै बेनाय। दे नोंहासो आबै थोब्लिद माब्लिद जाबायना। जेबो नङा आबौ, दिनै बर'फ्रा गावजों गाव राननानै जानो रोङियावनो एना एनि जालायगासिनो दङ। हाब मा एसे गिदिर खोथा बुंनो रोंखोलै नों आबै। नोंगौहाय बोराय। नंथारगौ आबै। दे आबै। बेफोरखौ साननो रोंजोबब्लासो हा बयनिबो खुगायाव बेनोसै। आनैया साइन्सखौनो फरायथोंसै, देनां मेडिकेलाव मोनगोन बियो। हा बे खरस हरनायाव जेबो उसुबिदा गैया दा बेनाय। फिसानि थाखाय। बिसोर फिसा सानैनि थाखाय? हा दा मा मावगासिनो दं बुदारु? माथो गोबां प्रजेक्ट खालामसो गारगासिनो दङ बेनो। नायनोसो लुबैनाय हामथारलै आं नोंनि प्रजेक्टखौ, खामानि मावनायखौ। थांदोब्रा गुमै आरो आब'। आंनि बाहागालाय बिथाया बिगाबा मोनदोंमोन गुमै। गासिबो खान्थाल बिफां गायजोब्बाय आं आरो फिथाइबो थायबाय। बोरमाखौबो 100था बायनानै फिसिनाय जाबाय, देरजोब्बायबो। आरो दाउला खासिया 250था दोनबाय, फिसिबाय। बोसोराव बिदिनो 3 लाखसो फैयो। एकदम मोजां बाथ्राथारलै बेनाय। आरो 20 बिगा हायाव गासिबो माइब्रा गायजोब्बाय गुमै आरो आब'। बेयावबो 1 लाखसोआ फैयो आरामनो। माइब्रा माइरंखौलाय सोरनोथो हरो फालाय बायनाय? माबा गुमै, बे भुटाननि गंगारफोरनो साप्लाय हरो। ए। आरो बे अमा ना फाननानै ओरैनो लामसाम 50,000सो फैयो गुमै। जोंहा मावदिनोहाय बिफा। हायोबाथ' मोजां, नाथायबा सोर नायगोन, सोर मावगोन? आं मावगोनहाय बोराय, आं नायगोन, आं दंना। जोंहाबो बे आबैनो सेंग्रा नायगिरना हाबा होनांसिगोनहाय। बेथ' मोजांनि बाथ्रा। होमबा बिदिखौनो खालामनांगौ जाबाय। गोसो दंब्ला बिदिखौनो खालाम आबौ, नाथाय हले आं बेनिफ्राय थाङाहाय। गोबावबो जाबाय गुमै, आं थांनोसै नामा? दे बेनाय। नङा होननाया, बे बानायसो साथामा मा मावगासिनो दं दा? फिसाला गेदेरा MA BEd खालामनानै दङ आरो गोजौ फरायसालिनि टेट एग्जामावबो पास जानानै दङ, साख्रिबो मोनखासिगोन। दा ओरैनो थास्लायस्लाय गामिनि हाइ स्कुलावनो ट्रेनिं भेकेन्सियाव फोरोंगासिनो दङ। थिगैनो दं। नैथि फिसाज्लाया मारुति सुजुकिनि सेल्स मेनेजार जानानै दङ। बियो M.Com फरायनानै MBA खालामदों। उन्दैसिनाथ' बड'लेण्ड इउनिभारसिटियाव PhD खालामगासिनो दङ, अलंबारा। बेबो फिजिक्सआव MSc खालामनानै दङ। गासिबो बारग'जोबखाबाय। नै आबै, बे नोमथैमोना बबाव दं थिनहरलाय। औ आबौ। नोंसिना बिराद मोजां जाजोब्बायलै गुमै। दे आब' आरो गुमै, आं थांनोसै नामा? दे दे दे। दे फंबाय। दे बैनाय, दे जागोन। मोजाङै मोजां थांदो दे। जागोन दे गुमै। थांदो। हनै फैबाय फिसाफ्रा। मानबा लेंहरदोंमोन आफा? जिराय फिसाफोर फै। नाय फिसाफोर, आं बोरायबाय, नोमायाबो बुरैबाय। बेखायनो जों सानदों नोंसोरनो लासै लासै मोजां बिहामजो नायनानै बोसोरबा साफा हाबा होननानै। बेखौ दा सानथ' नामा आफा? आंनि साख्रिया जाग्रोथों। नोंनि साख्रिया जाबा नों मा खालामगोन आफा?
आंनि साख्रिया जाबा आं खामायनाय रांजों माखासे न'खौ लुबावनो सानदां। आफा आं सान्दों एसे रां खामायबावनानै न'आवनो मोजां फालांगि खालामनो। आंहाबो थांखि दं आफा आरो आइ PhDखौ फोजोबनानै कलेजाव प्रफेसार जानायनि। साबगौ फिसाफोर, नोंसिनि थांखियाव आंहाबो गोसो मोनसे। फिसाफोर, आं नोंसोरखौ गोबां लेखा फोरोंबाय। नोंसिनि गेजेराव सोर मेलेम आरो सोलो गोनांसिन बेखौ आं नायनो लुबैबाय। नोंसोर बुंनो हागोन ना फिसाफोर? ओरैबायदि मुवा दं जाय मुवाया एसेल'ब्लाबो न' गंसेखौ बुंहोजोबनो हायो। हागोन ना नोंसोर बुंनो फिसाफोर? मा मुवा बियो? नोंसोर बुंनो हागोन ना? आफा मा सानखो फिसा? आं सान्दों मा प्लास्टिक दुरुं सेरबा बायनानै न' गंसेखौनो खाजोबगोन आं, अब्लानो रुमा बुंजोबगोन। नोंहालाय मा सानखो फिसा? आं थुला लाबोगोन आइ। बे थुलाजों नों बोरै न'खौ बुंहोनो हागोन? बे थुलाखौ बुसारनानै बिरहोजोबगोन आं, अब्लानो बे रुमा थुलाजों बुंजोबगोन आफा। साबगौ फिसा। अलंबार फिसा, नोंहालाय मा लाबोगोन? आं धुप धुना लाबोगोन आइ। बे धुप धुनाजोंलाय न' गंसेखौ बोरै बुंहोनो हागोन नों फिसा? बुंलाय। आइ आरो आफा, बे धुप धुनाखौ सावनानै आङो न' गंसेखौ उखुन्दैजोंनो बुंहोजोबगोन आङो। साबायखर फिसाफोर, नोंसोर साथामनावबो मेलेम दं। नाथाय नोंसोर साथाम फिसाफोरनि मादाव नैबे फिसा अलंबारनाव मेलेम आरो सोलोआ बांसिन। जाबाय फिसाफोर, दे फिसाफोर, जों गोजोनबाय। साथामबो फिसाफ्रा जिउ गोलाव जाथों।